बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै लकडाउन आरो कार्फ्युनि जेबो खोथा सानथ'नाय जायाखै होननानै फोरमायदों। गुबुन फारसे कभिड-19 नि थासारिखौ नोजोर बोनानै रायजोनि मोन 8 जिल्लाफोराव 100नि गोबां कर'ना पजिटिभ केस मोननायलाय गुदि फरायसालिफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनायबो जादों। बेफोर मोन 8 बन्द फोसावजानाय जिल्लाफोरा फारियै कामरुप मेट्र, डिब्रुगड़, नगाव, जरहाट, काछार, तिनिसुकिया, सनितपुर आरो कामरुप रुरेल जिल्लाफोर। बेफोर जिल्लाफोराव 100निबो गोबां कर'ना पजिटिभ केस मोननायलाय गुदि फरायसालिफोरखौ बन्द फोसावना होदों। मख'नो गोनांदि 10 साननि गेजेराव जाय जिल्लाफोराव 100निबो गोबां कर'ना पजिटिभ केस मोननाय जागोन अब्ला बैफोर जिल्लाफोरनि बिथराइ आरो गुदि फरायसालिफोरखौ बन्द खालामना होनो जिल्ला बेंगिरिफोरनो गनायथि होनाय जादों होननानै आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायदों। बे बाथ्राखौ थांनाय सनिबाराव आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय जादों। गुबुन फारसेथिं बिथाङा कभिड-19 खौ नोजोर होनानै बुंबावो दि जानो गोनां मेट्रिक आनजादनि थिरांथाखौ फैगौ 2 मेनि उनावसो थिरांथा लानाय जागोन। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि फैगौ 2 मेनि सिगां बिनि सायाव जेबो थि गरन्थ लानायनि थांखि गैया होननानै। बेनिखायनो गोदान सोरखारनि सायावसो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादनि सायाव बिथांखि लानाय जागोन होननानै बुंथिबावो। लोगोसेनो मेट्रिक आनजादा जिहेतु फैगौ 11 मे खालारनिफ्रायसो जागोन, बेनिखायनो बिनि थिरांथाखौ फैगौ 3 नङाब्ला 4 मेनि गेजेरावसो लानाय जागोन होननानै बुंथियो। दानिया फैबावदो नैथि खौराङाव। डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया एप्रिल दाननि 19 अदेबानि दिनैनि साननिफ्राय आरो 20 खालाराव खुंफुंजानो गोनां पस्ट ग्रेजुएट आनजादखौ खुंफुंनायनिफ्राय दोनथ'नाय जाबाय। डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया गांसे फोसावलाइनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासै पस्ट ग्रेजुएट आनजादखौ एप्रिल दाननि 19 आरो 20 खालाराव खुंफुंजानो खालार थि खालामनाय जादोंमोनब्लाबो दोनथ'नाय जाबाय। मख'नो गोनांदि बे फोसावलाइनि गेजेरजों आनजादखौ खुंफुंनायनिफ्राय दोनथ'नो होनाय जादोंब्लाबो इयुन समाव पस्ट ग्रेजुएट आनजादखौ खुंफुंनो थि खालार मख'ना होनाय जायाखै। नाथाय फैबाय थानाय समाव फोसाव बिलाइनि गेजेरजों फोरमायनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। दानिया फैबावदो थामथि खौराङाव। बाक्सा जिल्ला मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय थथलापारा गामिनि पुरन्दर राभा मुंनि सासे सुबुङा जोबोर मोजाङै सिफुं दामनो रोंगौ। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा खमैबो 5 बोसोरसो सिफुं सुनायनि गेजेरजोंनो ओनसोलनि बयजोंबो सिनायजाबोदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा सिफुं सुनायनि गेजेरजोंनो बयखौबो गोजोन होनो हानानै इन्टारभिउआव 1997 मायथाइयाव CRPF जवाननि साख्रिबो मोनदोंमोन। नाथाय 5 बोसोर साख्रि मावखांनायनि उनाव जेबो जाहोन गैयाजासे बिथांखौ साख्रिनिफ्राय होखारहरदों होननानै बिथाङा फोरमायदों। नाथाय दिनैसिमबो साख्रिनिफ्राय होखारहरनायनि जाहोन दिन्थिनाय गांसेबो अजदलाइ मोनाखै होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसेनो बै समाव गाव थानाय CRPF जवाननि केम्पआव दोननाय गाननाय जोमनाय आरो नगद 50,000 रांखौबो मोनाखै होननानै बिथाङा बुंथियो। बिथाङा साख्रिनिफ्राय होखारजानायनि उनाव 19 बोसोर सिफुं बानायनानै हाथाय बाजाराव फानथिंनानैनो नखरखौ दैदेनबोदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गंसे सिफुंखौ 50 निफ्राय 100 रांनि गेजेराव फाननानै नखरखौ दैदेनबोदों। दानिया फैबावदो ब्रैथि खौराङाव। चिरां जिल्लानि थागिबि धीरेन मोसाहारि बिथांनि गासैबो न'आ कारेन्टजों सर्ट जानानै खामनानै सेवहांगार जालांबाय होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे माइ माइरं गासैबो खामफाजोबदों होननानै बिथाङा फोरमायदों। दा बिथांनि नखरा थानो जानो लोंनो जेबो सुबिदा गैला होननानै बिथाङा दुखुयै फोरमायदों। बिनिखायनो बिथाङा रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोननो लुबैदों आरो बिथाङा रायजो राजाफोरा सहाय हरनो हायोब्ला नैबे होखानाय एकाउन्ट नाम्बाराव हरनो थाखाय बिथाङा खावलायदों। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। थांनाय बावैसो सान सिगाङाव गहपुर हालामनि 2 नं बिक्रमपुर गामियाव रंजालि बैसागुनि समाव ट्रेक्टर बेलथायनानै जाब्रबथाय जानानै जिउ खोमानांनाय सुबुं आरो जोखोम जानाय नखरनियाव बिटिआर खुंथाया मदद होबाय होननानै खौरां मोननाय जादों।
रुंसारि जानाय नखराव नखरसेयाव 1 लाख रां होदों। जखम जानाय लाइमोनफोरनो गेजेरावनो फाहामथाय लानो 2,50,000 रां अनसुंथाइ होदों होननानै खौरां मोननाय जादों। दानिया फैबावदो द'थि खौराङाव। अरुणाचल रायजोनि बिजेपि दोलोनि दैदेनगिरि अदेबानि मिरु गेलेमु आरो लाइमोन अनसाय मन्त्रि किरेन रिजिजुनि देहायाव कभिड-19 बेरामा साग्लोबदों होननानै बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायना लादों। गुबुन फारसेथिं बलिउडनि सानै फावखुंगुर अर्जुन रामपाल आरो नील नितिन मुकेश बिथांमोननि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बिथां सानैया गावसोरनि कर'ना पजिटिभ जानायनि खोथाखौ गावसोरनि इन्स्टाग्रामनि गेजेरजों फोरमायना लादों। नील नितिन मुकेश बिथाङा फोरमायनानै लादों दि बिथांजों लोगोसे गावसिनि नखरनि गासैबो सुबुङानो कर'ना पजिटिभ जादों आरो दायो बिथांनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गावबो हम क्वारेन्टाइनआव दं होननानै बिथाङा फोरमायना लादों। दानिया फैबावदो स्निथि खौराङाव। आसाम कंग्रेसनि दैदेनगिरि आरो बारग' गिबि मन्त्रि डक्टर भुमिधर बर्मन बिथाङा मैया थांनाय 18 एप्रिल अदेबानि रबिबारखालि मोनाबिलिनि 6:30 रिंगासो समाव दिसपुर हस्पिटालाव जोबथा हां हगारबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बर्मन बिथाङा गोबाव सम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा सासे राफोद राजखान्थिगिरिमोन आरो आसाम बिधान सभायावबो 7 खेब बिथाङा देरहासार जालांनो हादोंमोन। दानिया फैबावदो 8थि खौराङाव। मैया थांनाय 18 एप्रिल रबिबार खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि मानगोनां गेदेमा रुंसारि प्रेमसिं ब्रह्मनि 14थि थैनाय सानखौ चिरां जिल्लानि दालिगावआव फालिनाय जायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारिया बिबार बावहैनायजों लोगोसे गेवलां मेलाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गोबां बारग' दैदेनगिरिफोरा बाहागो लानायजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबिफोराबो बाहागो लानायजों हाबाफारिखौ जाफुंहोयो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि भुटान गेटनि साखाथियाव रायजो जानाय रायजो राजाफोरा भुटाननि रांखौ लानानै गोबां जेंनायाव गोग्लैनांगासिनो दङ होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोना बुंबावो दि दादगारिनिफ्राय 45 किल'मिटारसो गोजान दालिगावआवसो बेंक थानायनि थाखायबो भारतारि रां मोननो गोब्राब जादों आरो बेफार फालांगिनि थाखायबो गोबां खस्थ'जों सोलिनांगासिनो दङ होननानै बिथांमोना अजद दैखांदों। बिनिखायनो बिथांमोना दानि गोदान सरकारा माबा मोनसे मोजां राहा होनांगौ होननानै सोरखारनिसिम दाबिबो खालामदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।